जाथाय रादाब इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि मोजां गाज्रि खौरांफोरखौ मिथिना लादिनि फैदो। दिनै जुलाइ दाननि 31 खालार जोंनि भारत हादरनि बिहार स्टेटआव आरो नेपाल हादराव दिनै फुंनि 5.5 मेगनिटिउडनि मोनसे बांग्रिङा नेपाल हादरखौ आरो भारत हादरखौ सोमावग्लुंदों। बिहारनि राजधानि पाटनाखौ लाफानानै बिहारनि गुबुन गुबुन जिल्लायाव बांग्रिं मावनायनि मोन्दांथिखौ मोननाय जादों। जेरै सहरसा, पुर्निया, मधेपुरा, कटिहार, आरिया आरो मोतिहारी बेबायदि जिल्लायाव बांग्रिं मावनायनि मोन्दांथिखौ खम मोनदों होनना फोरमायदों। बिनिखायनो बे बांग्रिंजोंहाय रावनिबो जिउ खहा जायाखै आरो रावनिबो मोदोमा जखम मोनाखै होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला नेपालाव जानाय बे बांग्रिंनि सिगांनो जोंनि भारत हादरनि बिहारखौहाय आराय घन्टा सिगाङावनो बे बांग्रिंआ सोमावग्लुंनानै थांदों। अरुणाचल प्रदेशआव खुलिनाय नैथि एयारपर्टखौ बे बोसोरनि 15 आगस्टआव खुलिनाय जासिगोन। हलंगिनि बे एयारपर्टखौहाय लुफुंनायाव हलंगिनि बे बायदिब्ला बानायनायाव एएआइ एबा एयारपर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियाहा लुफुंनायाव 645 करोड़ रां बाहायदों आरो बे हलंगी एयारपर्टनि जानथाया इटानगरनिफ्राय 15 किल'मिटार गोजान जायो। मध्य प्रदेशनि जबलपुर रेलवे स्टेशनावहाय सासे पुलिस कनस्टेबलआ सासे बोराइखौ जोग्लिदोंमोन। पुलिसआ सासे बोराइखौ जोग्लिनाय बे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइराल जासोगारदोंमोन। मिथिनाय बायदिब्ला सासे ट्रेन सायाव गाखोना थानाय पेसेन्जारआ बे पुलिस बुनाय भिडिअ'खौ रेकर्ड खालामदोंमोन आरो ससियेल मिडियायाव हगारदोंमोन। बे 30 सेकेन्ड भिडिअ'आवहाय पुलिसआ सासे बोराइखौ जोग्लिनाय आरो बुद्रुनाय नुनो मोन्दों। बे भिडिअ'आनो ससियेल मिडियायाव भाइराल जालांदों आरो बे भिडिअ'नि गेजेरजोंनो स्राङाव फैदों दि बियो सासे बोराइ मानसिखौ गमामायैनो बुदों। मोनथिनाय बायदिब्ला दायो बे पुलिसखौ सासपेन्ड खालामबाय होनना मिथिदों। नेक्स्टआव दङ जोंनि भारत हादरनि मणिपुर स्टेटआव थानाय मीराबाई चानुआ जापान टकिअ अलिम्पिकआव 49 केजि गिलिरथायखौ दिखांना सनानि मेडेलखौ गावनि आंगो खालामनानै लानो हादों।